आरो नोंलाय नों आंखौलाय मा खालामनो हानो नोंलाय मा खालामनाया मा खावलाय लाबोलाय ओरैजाय खावलायग्रोनांगौ नै आब'नो मा खालाम आइसै गोरबो खनायाव मा दं नों घन्टाया दं हिन्जाव गोसोम दं गुफुर हिन्जाव गैया दं नोंनि हायना माबा र' नोंनि गोसोम महराव आंलाय गिखांबायो गुफुर हिन्जाव थायोब्ला आंलाय गोजोनबायो गोरबो खनायाव मा दं 12 घन्टाया दं हिन्जाव खारबाय आंना गोसो गोरबोनि आब' माइनाव मामोन जिरायनोबो जायगा होला होमबा नो जिराय सोमोन्दो लाबाथ' आब' जायो लायाबाथ' माबा माबिबो जालांनो हागौ माबा आब' गुमै मैथा गोखैया गैया गैया खामानि मावहैदों माबा मास्टार मानसियानो हाजिरा मावनो थांदा मावगोनथ' आरो जोंहा गैया नालाय नोंसोरजोंलाय बहा थानो नोंगौ मिथिखादों माबा आब' आंनाथ' मानै नालाय मासेया ब्लेक ओमफ्राय मासेया व्हाइट दा मासेया आंना व्हाइटआ गोमाना दं आइ एम डाउटफुल टु माइ सेल्फ थारमाने आंनि मासेफोरखौ गुमै मैथा गोखैयाव दोनखुमादो बायदि मोनगासिनो आं माने मा बुंलाबायदों नोंलाय आंनि हौवाखौलाय आब' नों रागा दाजों सोमोन्दो लायोब्लासो नों आब' सोमोन्दो लायाबाथ' माबिबो जालांनो हागौ नोंथ' हारसिंसो दंखायो आरो नोंलाय नों आंखौलाय मा खालामनो हानो नोंलाय मा खालामनाया मा खावलाय लाबोलाय ओरैजाय खावलायग्रोनांगौ नै आब'नो मा खालाम आइसै आइया गोबां मारबायसो होमबा अके र' 1 मिनिट आं नै सेरेबखौ लोंना लाग्रोथारनि र' माने जोंना आफा थख्ला महात्मा गान्धीया इण्डियान कनस्टिटिउसनाव लिरना गालांदो जे फारसेथिं सोबायोब्ला 1:1 खावलाय थारमाने फारसेथिं सोबा जायोब्ला फारसेथिंबो हगारना होनांगौ सोबादो दे आब' नों आंखौ खननै सोबाबाय दै 1 2 + 1 2 खेबनै सोबाबाय नोङो हारसिंसो दङ दै दा आं दहाय बुंदोंमोन ना बोरैबा जाबा आङो आब' सोदोबखौनो थल्ल' खोमानोबो हायो आङो गोसोबायदि खालामनो हायो आं नों आंखौ मा सानदोंलै आंथ' मैथा गोखैखौ गारखाया सारायाव बहायनानै खारै होनानै एवनानै नै जोंसो सोला जागोन ओंखारलां माबार आंनि न'निफ्राय दा ओंखारलां आंनि न'आव लोंनानै बिदि दाफै ओंखारलां yes okay to it is but माने र' रागा जोंनाङा बारु थांगोन आङो आंनि हिन्जाव गुफुरखौ दाउब'खौ नोंनि मैथायानो दोनखुमादों किडनेपदों your मैथा has been used to kidnap my wife I don't care to it is I love my wife and kill to मैथा गोखै आं नोंनि लोंनानै मारिना डायलगखौ खोनासङा ओंखारलां दानो ओंखारलां आंनि न'निफ्राय ओंखारलां अके गुड नाइट
Good night, sister. Oke, bye. मैथा गोखै to target. जायाफ्रा मा इंराजि मारि फैबाय थानायखौ आं खोनासंनाया ओंखारलां बे न'निफ्राय दा ओंखारलां Oke. Mane? Oke. Oke. Oke.